दा प्लेटिनाम मार्केटाव थांगोन आरो ना प्लेटिनाम फेशन मलावहाय सरि प्लेटिनाम मार्केट बोले प्लेटिनाम फेशन मलावहाय थांगोन आरो ना दायो जोङो नै रेडि जाबाय थाबायनानै थांगोन जोंनि हटेलनिफ्राय वाकिं डिस्टेन्सआवनो दङ आरो ना स' बेनिफ्रायनो थांगोन खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबो हरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअ जाहैबाय दायो जोङो गाइस प्लेटिनाम फेशन मलावहाय थांगासिनो आरो ना स' जा हायो आं दिन्थिगोन आंनि लोगोफोरा खिथादों जे बेयावहाय बिराद मोजां मोजां ड्रेस मोनो हिनजावफोरनि थाखाय स' नोंथांमोनहाबो नायबानो जाबाय स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै हेलौ बिराद गस्ला मोजां मोजां मोनोनो एसे खम खमाव खिन्थु खम होनबाबो खम जाया आरो ना मानो होनबा 100 बाथ होनबा जोंनियाव 250 थाखायानो जाहैयो हमना ला इण्डियान रुपिसावहाय स' नै मासाज प्लेटिनाम मल मोनफैबाय टुक बिसोरनि टुकटुका जा मोजांखा गाइस थाइलेण्डनि मोजां मोजां सेंग्राफोर नायनोबा स' गाइस टुकटुक माखौ होनो नोंथांमोना मिथिदोंना नैबे इ रिक्सा टाइपआ बेखौनो टुकटुक होनो आरोना बिसनिया ओमफ्राय बेनो सबसे खमा आरोना सबसे खम प्राइसनि थांलाय फैलाय हान्थिनाय माने हान्थिनो हागोन आरोना ओमफ्राय बेखौ बिसोरनियावहा बिदि मेगनेट होलायलायनानै माने मोनसे श' पिस बिदि बानायलायनानै फानो आरोना माने बिराद फेमास बे टुकटुकआ स' दायो जोङो मल सिङावहाय हाबनोसै
मुजा दंफाखायोना मुजा दंफाखायो मोजांथार Oh Maina, কি কি ললা বা মাইনা বহুত শপিং কৰিলা ন মাইনা আৰু কৰিব লাগিব ঐ কি ললি কচোন মই টি-শাৰ্ট ই বা টি-শাৰ্টে লৈ থাকে So guys, बेयावहाय ओरैबायदि माने बुरजा दखानफोर दोङो मलावहाय माने मा होनो ओमफ्राय जोङो ग्राउन्ड फ्ल'रनिफ्राय थार्ड फ्ल'रसिमल'सो जोङो नायनो हाबाय आरोना बाकिखिनिथ' 6 ना 7टा फ्ल'र दंमोन नायजोबनोनो हायासै ओरैबायदि भेराइटिस दङ माने ड्रेसनि ओरैबायदि फेशनेबल माने मा होननो बिराद मोजां ओमफ्राय प्राइसफोराबो इसेबां बुरजाद्रायबो नङा आरोना 300 350 बात 200निबो मोनो बेफोरबायदि ओमफ्राय आरो बुरजानिबो दङ 1000 2000 बातफोरनिबो दङ आरोना स' इण्डियान मानियावहाय जुदि 300 बा 300आ जाहैगोन 700सो जाहैगोन आरोना इण्डियान मानियावहाय स' जोङो बेरायजोबनोनो हायासै नोंथांमोनाथ' नुखाबाय ओरैबायदि मोजां मोजां डिजाइननि ड्रेसफोर दङ आयु आं नेक्स्ट टाइमाव बेंककआव थाङोबा शपिं खालामनानै थांगोन ओरैबायदि मोजां मोजां दोङो কেৰা ৰাতি বন্ধ এখন কিয় 8টা বজাত বন্ধ মই চাইছিলোঁ ৰৈ ইয়াতে তাই থাউনोसै जोङो मार मेंबाय फैसा गैला ओमफ्राय नै जोङो साथामजों मिलायनानै बेसेबांखिनि बायबाय आरोना आं हारसिं बायजोबाखै दै दामथारना फैसा गैलामोन ओमफ्राय नै बाहेरावहाय नोंथांमोना मा जानो ओरैबायदि आइटेम मोनगोन बेयावहाय नोंथांमोना अमा सावनायनिफ्राय लानानै गुमा सावनाय ओमफ्राय मासरुम सावनाय ओमफ्राय कक'नाट आइसक्रिमबो मोनो बिराद गोथाव कक'नाट आइसक्रिमा नोंथांमोना जाबानो जाबाय फैबा बेगखौनो बायलायलायनांबाय गोदान ओमफ्राय नोंथांमोना साननो हागौ जों बहा थांगासिनो जों दायो थांगासिनो आरो मोनसे शपिं मलावहाय जायनि मुङानो जादों MBK सेन्टार स' बेयावहाय बेयो खाथियावनो नालाय बेयावबो थांना नायनोसै बेयावबो खमाव मोनो ना मोना आं नोंथांमोननो दिन्थिगोन आरो माबायदि कालेक्सनफोर दङ बेखौबो नोंथांमोननो दिन्थिगोन आं मार मेंखाबाय सिखोनोनो हाला खिन्थु गस्ला जेबोखौनो बायाखै जों ओरैनो गोलोद्राय माने गस्ला बायाखैनो गस्लायानो गोलोद गोलोद दामि दामि नालाय ओंखायनो गोलोद जादों होमबा मानो फुल जाखैलाय मानो फुल जाखो मोखाङाइखौ लाबाय थेंक इउ কি বস্তু বা এইটো বেছি টেষ্টি হয় বগা আৰু খালি নহয় বেছি টেষ্টি না আমাৰ চাই মিঠা আছে আমাৰ কিবা খাই থাকোৱা খাই একো শুনা নাই
गरम मोनबाय आङो आयो जि गरम मोनबाय वाशरुमाव फैदो खानायखौनो खाथुमना लालायबाय आं नै हाला गरमा थैनोसै उफ आरो गस्ला गुसुंसो गानना फैबावदो होमबाबो लंपेन्ट गानदो देसुन नै होमबाबो जा गरम जों फाइनालि दायो एमबिके सेन्टार मोनफैबाय आरोना बेवहायबो शपिं खालामसै जा एसे मोनो नायनोसै आरोना थ'दो So guys, dayo जोङो मोनफैबाय एमबिके सेन्टाराव ओमफ्राय दा बेयावहाय मा मा दङ नायबावनोसै बेफोर बेगा only 350 बात मोन आरोना 350 बात माने 700 सो जागौमोन आरो 750 सो ओमफ्राय बेबायदि बेगखौ आर्बानिकनिफ्राय आङो 1100 ना 1200 आव बायदो ना 1000 बेबायदि आरोना स' एसे खमाव मोनोमोन आं उनाव लागोन होनना सानदोंमोन ओमफ्राय बावबाय लाबोनाय जायासै जा मेंबाय आङो आयु बिसोरो जा माबा माबि बायबाय थाबाय ओमफ्राय आं बायलामोन आरोना ओंखायनो जना थाबाय आं बिसोरखौ नेनानै थाबाय How much? 400 baht. Discount? You want to buy it? Yes. Okay, I will give you 100 baht only. Take 1 baht. Buy kan kuran dengar ke? Sandri ngangan ni bika passport ni ku korban ai hode ni. Nam liru. Nam ni tu malai kumai ni. Beliau kau release na risma boro lihat. Risma. Passport Risma still kaina lai khane. Yes, pink color. Bye dear. Thank you dear. Thank you. Muzang khande. Oh ini kiki kinila nu bahut kinila sage. I'm the shopkeeper and they are my customer. दायो जोङो मलनि बाहेराव ओंखारबोबाय बेवहायबो बिराद माने फ्रुट्सफोर बिराद फ्रेश फ्रुट्सफोर मोनो आरोना बिराद गोथावखा जोंनि बायदि नङा बिराद गोथाव माने बिसोरनि बिराद गोदैखा बिराद गोथाव बोरैबा टेस्टिखा ओमफ्राय नै दायो जोंबो टुक लाबाय मानो होनना बुंबा टुकआव एसे फैसाया खम ना डाइरेक्ट थांनोसै ओमफ्राय न'सिम এতিয়া অকমান ৰেষ্ট ল'ব লাগিব তো
rest nolo. Bante reses ko. Iman reses, bante iman reses nolo. Bag mo pa na ikine berarti puye su. Kene ko মানে bag mo na isa ko na su. Hagor na na ko hagor sa korban de to. Iba khai de red bull tin de na khai de. Lao lu mang ko biren lang mai de yang ping bai mo biren lang mai de yang isuru. Biren lang mai de yang ko. Mo hagor la ji sa na mo yote loi jai thake. Red bull khai de. Oh wala. Jore boy. Mo hori tu eno ka se jim jina ya de mo. ไว้ไงสั่งมาละเขาหนูให้หนูมือนี้ว่าไทยดินเชียนะได้ดินที่ไปทัชโชลาได้บิรัดก็รู้สบายวิดีโอว่า so thank you so much guys ในวิดีโอคู่สุดสัปดาห์นี้นะ love you bye bye โอ้นี่ดาวสมุนไพรไปรู้มั้ยฮะรีบไปสมัยงไปสักพักกำลังหลังไปนี่ตรงนี้รุ่งเขยสิเลียดซาสมุนด้วย